माथो धुप जानो आखाइ जानो समानलाय जानायल' नुजोब्बाय फाग्ला नुजोब्बाय एसे खोबथेनो हायाखैमोन नोङो लिप किसखौ जेनेबा खालामबाय ओमफ्राय गाहायनिया बोरै जिनानै थाखो दे गाहायनियाबो जिखो फाग्ला आयु ना सुथेनो फैसा गैया नामा ना सुथेनो फैसा गैया आं 50 थाखा हरनि 50 थाखाबो नांनाय नङा 20 थाखा नांगोन 50 थाखाबो नांनाय नङा आयु खमसे खम गाहायनिखौथ' एसे थिग मटन माबामोन ना खोबनानै लामोन ना बेखौ देखायनो गोसोखामोन ना बेखौ देखायनो गोसोखामोन नोंलाय आयु माथो जेन'बा नोङो बिराद मोजाङै इन्जय खालामबाय आं देखायजोबनोबा गासैखौबो देखायजोबगोन ना आयु मारैथो ओमफ्राय लिप किस खालामनायखौ देखायबाय ओमफ्राय गाहायनिखौ मा नांनायनि देखायनांगौ दे आयु बे सिंगोलफोराखि थानो हागोनफा सिंगोलफोराखि नायनानै थानो हादोंफ्रा गैजायैफोराखि थानो हादोंफ्रा हाबा जायैफोराखि थानो हादोंफा बेखौ नायनानै आयु फाग्ला बिदि हामगौ जोंफोरा बेफोरबायदि भिडिअ होयियावनो बिराद जावजायो बिराद रायजायो ड्रेस गाननायनि थाखायनो रायजायो गस्ला गाननायनि लंपेन्ट गाननायनि रायजायो मा लंथं थानांगौ नामा फाग्ला फाग्लिफोर हो ड्रेस गाननानै भिडिअ बानायनायखौनो रागा जोङो नोंसोर गस्ला फिसा ड्रेस गाननायखौनो हनै मालाय लिप किस खालामलायदों नुवाखै नोंसोरो रायनोबा बैसोरखौ रायहरदो आंखौ दारायसै दिनैनिफ्राय आंनि गोसो बायदि आं भिडिअ बानायोब्रा आयु ओमफ्राय फिसादाना नायसिनोल' फिसाला नायसिनिल' बेखौनो एथ' देखायनो लुगैबाय आरो नोङो ससियेल मिडियायाव रायजो राजानो पाब्लिकनो एथ' फिसाखौनो देखायनो नागिरबाय नोङो आंलाय सानदोंमोन एसे गेदेर गैया गैथाया एखेबारे नैसिनिल' नोंनोबो ब्लेक कब्रानि गोनांथि दङ नोंनोबो ब्लेक कब्रानि गोनांथि दङ एसे अन्नानै दाख्लैहाय आलफ्रेन आदाया होदोंना ब्लेक कब्रा बेखौ एसे गोनांथि दं अन्नानै नोंबो कन्टेक्ट खालामनानै